नै गाइस जोंहा थांलायनोसै बिबाजै बिबोनां दिनै मोसानो सिखायनो जोंहा कभार माबा बनायोनो बाजैया ओमफ्राय मोसानो सिखायनोसै आरोना जोङो आं नङा आं नायनोसो थांगोन दिनै बाजै मोसानायखौ बोरै मोसागोन मैदेर बायदिद्राय जों सिखायनो थांनि आरोना गाइस नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो बाजै आंना भिउआनो फैथारा जादों बुंलाय लोगोफ्रा नायाखैनोबा आंनि भिडिअखौ साननैसो एकदम नायै जाना दंथारो मानसिफोरा मानि थाखाय नायाखै हमनानै मोनला आङो रागा जोंदों नामा लोगोफोर नोंसोरो आंनि भिडिअखौ नायथारा जोंना न'नखिजा जोंहानि न'नखिजा बिदि आरोना नै बारिखिजा बाजिलानि न'खिजा डाइरेक्ट थबस्र' मोनहैखायो आरो बिखिजा ओमफ्राय नै उलुसाफरिनि फिल्ड नै बाजिमोननि फिल्ड आरोना जोंनाथ' मासगाव नालाय बे बाजिमोननि फिल्ड गोलैयो आरो ओमफ्राय दा बाजिलानाव थांगासिनो बाजिलानावसो मोसागोन ना बेलेगावसो मोसानो सिखायगोन सोर गथ'आ सिखायनो होनदों नोंखौ गामिनि दा ना अके गाइस एक्साइटेड नोंगोना नोङा नै बाजैया मैदेर बायदि मोदोमखौ लानानै मोसागोन नै एबार कभार भिडिअ हा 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 होनलाय बारि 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 गोजा बाजिलानि न'नखिजायाव बारि जोंहानि न'नखिजायाव बारि बारि गोजा आरो लोगोफोर बाजिलानि न'खौ नोंसोरथ' खनसेबो नुफेराखैना इनाव मोनसे नोंसानि न'खौ आनबक्सिं खालाम होनना मोनसे भिडिअ लाबोनो हो गाइस इ साला खनसेबो न'खौ खोन्थायाखै इयो गाइस गासिबो कमेन्ट हरजोब इनाव न'खौ खोन्थायाखै ना दासिमबो साला ओमफ्राय जों थांगासिनो आरोना नै इमान बारि गोजा न'खौ औवा बारि गोजा कमन आरो कमन गाइस आंनि भिडिअखौ नायथ्राखै नोंथांमोना आंनि भिडिअखौ नोंथांमोना बिराद खम नायबाय दं दासान्दि भिउआनो गैया लुबैदों नोंथांमोना कमेन्टआव टक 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 वान किबो नायनो नागिरला मानसिफोरा आसरितसो जाजोब्बाय इमान मोजां मोजां भिडिअ होबाबो मा जाबावनो आरोना बिदिबा इउटुब गारनोसैलां ना बाजै खामानि मावनो थांसै बेंगलरफोराव नै जोंना बसआ दांख्लायबाय आं इदो थाबा मिनिनानै थैगोनसो दे मोसा दे मोसा नै जोंना मोसा नुनायाव मोसानो रोङि बायसासो नुयो डेन्जारसो मजा आया गारबावबायसो माने फालिखौ मास्टरा बोसोरसे नांगोन ओइ फालिखौ खनलाय फालिया बबे खनानि बरिया Hey! Kesoan deh ya. Deh minila. Lagau. Neng meteor dian kalau meteor berapa? Oleh deber. Nengah itu staf fैबाय थायोबा बाजैया स्टाफ नाङा नोङो गावबा एक्सट्रा साइड लाना मोसालाय
Oi, di joka. मजा दासो मोजां मोनदो माने नोंखौ नायनायाव कनफिउज जाबाय थादों नोंखौ बे नायबाय थादों नालाय एसे कनफिउज मोनबाय थादों